Hello everyone, गासिबो खुलुमबाय. Good morning. फुङावनो ब्लग स्टार्ट आरोना. थ' फुङावनो नै आंहा दिनैहाय फान्थाव खादों आरोना. थ' फान्थाव दंफाङा नै जेसांखिनि बे दङ बेसांल'सो आरोना. फान्थाव दंफाङा बारा गैया. ओमफ्राय बेखौनो फुङावनो खाबाय आरोना. थ' दायो नोंथांमोना आं देखायनोसै आरोना आंनि फान्थावा बेसे बुरजा मोनखो खानानै. थ' आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना. स' सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना. थ' नायनानैल' थानांला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना. थ' नै दायो बेसेबां फिसा दं आरो फान्थाव फाननो थांसै आरोना आङो. फान्थाव न'नि फान्थाव खानायमोन आरोना. थ' फान्थावखौनो फाननो थाखाय आं थांनो नागिरदों आरोना. थ' दायो दिनैहाय फुङावनो माने दामानि आङो फान्थाव बेफारि जादों आरोना. ओरैबायदि फान्थाव दङ आरोना न'आवनो. बारे दंफाङाबो बारा गैया आरोना. 10थाबो जाया खोमालै. ओमफ्राय ओरैबायदि फिथाइ दङ आरोना. फिथाइ थायगासिनो दङ. थ' बिदिनो फाननो थाखाय थांसै आरोना आङो. दायो ओंखारबाय फान्थाव बेफारि जादों आं दा सान्दि. थ' नायलांबाय थादो. ओमफ्राय नै दायो आङो खानानैहाय बेसे बुरजा मोनबाय आरोना बिसां. थ' बेयाव खै केजि जागोन मिथिला आरोना. बेसां मोनबाय आरोना सान्द्रिसे बुरजाहैनो मोनबाय. ओमफ्राय दाखालिहाय 6 केजि 6 केजि माबाबाय आरोना फानखांबाय. बिनि उनाव आरो दिनैहाय बेसे मोनबाय आरोना. थ' नै न'नि फान्थाव न'आवनो फान्थाव गायैहाय फान्थाव गायनानै फाननानै मोनजादों आरोना. फान्थाव बेफारि जानोसै आं. फान्थाव बेफारि नै खायलें खायो सिदा गोलाव दङ. जा मोजां गिदिर दङ. ओमफ्राय नै बियो फिसा जाद आरोना. ओमफ्राय नै बेफोरो गिदिर जाद आरोना. फान्थाव फाननो लानांसै आरोना आङो. बुरजायैनो मोनबाय. गिदिरबो दङ फिसाबो दङ आरोना बेयावहाय. एसेथो जानो न'आव बिराद जानो बायो आरोना. ओमफ्राय दंफाङाबो बारा गैया आरोना. इसेल'सो. ओमफ्राय बेनो ओरैबायदि फिथाइ होखायो. नै स्कुटियावहाय लाबाय थांनोसै आरोना दा नै